गिबियाव खौरां नायग्रा रायजो राजाफोरखौ आंनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय। आं दा मोनथिहोनो नागिरनाया जाहैबाय माने दा एबार बोसोराव 2023 आव मिस्टार ग्रेजुवेट फिल्म बेखौ जोङो रिलिज खालामबाय। रिलिज खालामनाया प्रिमियार श' एबा जों आर्टिस्टफोरखौ लानानै माने ज' माने माबानो हायासै, देखायलायनाय जायासै। ओमफ्राय जायखिया जोङो माने मार्केटाव आरोखि जायगा जायगा हरबाय। माने देखायनो हायैनि खारना जाहैबाय माने दा एगजाम सोलिगासिनो दं नालाय, आनजाद सोलिगासिनो दं गथ'फोरनि क्लास 9, 10 बेफोरबायदि जायगा जायगा एगजाम सोलिगासिनो दं। ओमफ्राय बिनि खारनैनो माने थांब्लाबो सिनेमाया थांब्लाबो माब्लाबो माने नोङो एगजाम सोलिफुबाय थानाय समफ्राव माफ्राव डिस्टार्ब जायो नालाय एसे, ओंखायनो माने जेराव जेराव गैया एगजाम गैया बे जायगायाव सिनेमाया दा सोलिगासिनो दं आरो। ओमफ्राय जे जायगायाव देखायदों मथा मथि रायजोफ्रा मोजां मोनदों आरो, मोजां मोननानै मोजां कमेन्ट हरदों। बेखायनो दा अबे जायगायाव एगजाम बायखांनानै नङाबा देखायनाय फुजाफ्राव माने कन्टेक्टखौ खालामनो हासिगोन आरो। दाथ' बेनोसै, मोजां मोनदों रायजोफ्रा। बबे जायगायाव नोंनि सिनेमा सौहैयाखै, बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोननि सिनेमाखौ लानो थाखाय मा खालामो? बेखौनो नायनो थाखाय माबा खालामबाय आरोखि, आसा खालामबाय बयबो नायगोन होननानै आरो बिहरगोन होननानै आरोखि। सिनेमायाथ' माने डाइरेक्सना जोंहा आदा प्रबिन होदों, स्ट'रि स्क्रिप्ट बिनि गोजा। माने एसे ससियेल मेसेज दं फिल्माव। माने मिस्टार ग्रेजुवेट होननाय माने एसे इडुकेसन माबानि थांबाय नालाय, पारपसनि थांबाय माने पारसेन्ट माने सिनेमानि माबाया जाहैबाय माने 40 माने बेयाव माने एसे माबा दं आरोखि, मेसेज दं, ससियेल मेसेज दं बेनो। औ। ओमफ्राय एक्ट्रिस हिसाबै जोंहा मनिषा दङ, मनिषा दानि जाखांफुनाय। ओमफ्राय बिनिफ्राय दङ जोंहा आदा कमलेसर दं, आदा उजिर दं। ओमफ्राय सिगांनि बै जायखौ दिगार सिं गुन्दा होननानै फेमास जादों बेबो दङ। ओमफ्राय मथा मथि गासिबो फ्राया फुरानायानो। बे गावनो डाइरेक्सनाबो आदा मैथा प्रबिन बर'आ गावबो रल खालामदों। ओमफ्राय दङ मथा मथि फुराना गोजायानो, माने गोदान आर्टिस्टफोरखौ दङ, गोदान आर्टिस्ट दं साफा सानै। ओमफ्राय बांसिन फुरानाखौ लानानै बानायनाय जादों आरो। आसामनि सिङाव थानाय गासिबो बर'फोर थानाय जायगानि बै ओनसोलफ्राव हरनो टारगेट लादों नामा, कन्टेक्ट खालामोबा? औ टारगेट लादों। दाथ' ओरै सनितपुर साइडजोंबो, सनितपुर ओरै कार्बि आलं, ओमफ्राय बिसोरबो माने बिटिआरनि बाहेरायै आरो बेफोरबायदि जायगायावबो मथा मथि दा कन्टेक्ट जाबाय। मथा मथि नैबे बिश्वकर्मायावबो दङ, श' दं। बेनोसै। सिनेमाखौ नांगौब्ला आं बे नोंसिनि बे निउसनि दा माबायाव गाहायावहाय माबा खालामना होनोसै आरोखि। औ, बेयाव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन। औ, ओमफ्राय नङाबा ट्रेलाराव नायनानैबो कन्टेक्ट खालामनो हागोन आरो। जों बिराद मोजां मोनदों आरो सिनेमाखौ, नायजाथाव मोनदों, मोजाङैनो दं। बयबो नायनो हागोन, गाज्रि नङा। नोंसिनि जिथु संसार जाबोनाय नुबोनाय नोंसिनि जिउआव मोजां, फालाफ्राबो काहानिफ्राबो मोजां। एक्टर एक्ट्रिसफ्रा माबायदि रल खालामदों? एक्टर एक्ट्रिसफ्राबो मोजाङैनो दं। असे जिबनाव जानाय बायदि काहानियाबो बेरखांथारदों नामा? औ, मोजां नुदों, थिगैनो दङ, मोजाङैनो दं सिनेमाया, गाज्रि नङा। बयबो नायनो हागोन फिसाफ्रा। माबायदि नुथायखौ बेहाय सिनेमायाव नुनो मोनखो मादै? सिनेमायालाय मोजाङै जादों, जानायालाय गाज्रि नङा। काहानि कुहानिफ्राबो मोजां। बयबो बिदिनोखा, माबा बायदिसिनानि उनावसो काहिनिया जालांखायो नालाय, काहिनिफ्रालाय मोजाङै दङ आरो, बांद्राय गाज्रिद्राय नङा। मोजां मोनदों? मोजां, गाज्रिथार नङा आरो, नायजागोन, नायनो हायो। जाथायफोरजों गोरोबनाय मोनदों नामा मादै? औ, बिराद मोजां, बिराद मोजां। सोरनिबा फिसा गोनांखा बिहामजोफोर, हाबा जाखानाय हौवाफोर खारलायनाय दोनखारलायनायफ्राथ' मोगथाङाव दंखायोसो नालाय, बेफोरखौ देखायबाय आरो। काहानिया दंखायोबो नालाय मोगथांफ्रावबो। फिसा गोनां बेबो बिदिनोसै, बेबो दंखायो नालाय, बेफोरखौ खिन्थाबाय आरो मा। सैथो काहानिखौ नैबे सिनेमायाव नुदों नामा? औ, नुदों। मोजां दे, गाज्रि नङा।